हराव खोमसिदो मस्थ' गोजानाव हासुनाय बायसा मोननोसै। बे खाथि खाथि हासुजोबना दोनगोन ओजा। खोथालायनांगौ। हासुदै मोनामब्रुं मोनामब्रुं खालामजोबना दोनगोन। गाव खालामहोनाखै गावनो। आसोला दै होनो होननानै मालाय थफि गानलायना फैदोंमोन, कारेन्टआनो गैला। आयौ इसोर, गरमाव मा एसे दाबो उथिला। अखाया 8टा 9टा जाबाय। माइनाव नै गोजौआवबो फेन लादो, इयावबो गाहायावबो लादो, जि फैलाला। ओइ उथि, नङा नङा, इयाव 9टा जाबाय। मा एसे मानसिलिलाय हे, गान्दुजिलायासो नुजाबाय। नै मोखां बुगाजोब्बाय हे, अमा बेदर जानायनि मोखां। उथिगोन ना उथिया? न' साफा खालामसै आङो। ओरैबायदि आलाय सिलाय मोनजोब्बाय न'फोरखौनो, माने गाननाय जोमनाय जि जोम। नै गथ'खानिया गोदान गोदान बायना पार्सेलनिफ्राय मानिफ्राय जाबख'नो हाला आं, माथा गरम मोनबाय। नैयाव जाबस्रांना सोजोबजोबनोसै। आरो एखिबो माबा अनलाइन खालामदो। नै मा हुवायो नाय, खैथाखानि जन्थायो। नै खोनाफा खोनाफा, ओइ इयो खैथाखा लानाय जन्थाया? जन्थाया खैथाखा लानाय? ओइ आं बाय खहा निजि निजिल' बायबाय थायो। सिरि सिरि अनलाइन खालामगोन, लाबोना दोनफैगोन। आरो मैया मायबा खालामदो इयो, खैथाखा लानाय मानोबा? मोनसे मोनसे खालामबाय थागोन, एखेबारे लेथ्राथार गारजुग्रं। बेखिनि जिखौ जाबजोबनांगोन आं दा। मान मानसि जि जिखौ सब गोदान गोजा दाखाय बायना लाबोनाय, माथास गरम। बेथेनोबो फेन लगायना जाब्बाय थानोसै आं दा। इयाव सोना दोननोसै फिसाजोनिखौ एक्सट्रा, फिसालानिखौ एक्सट्रा। सुटकेसाव फिसालानिखौ दोननोसै। मान माखासे जि जाबख'नो हानाया धेमालि। रायबा मानिया इसोर, गोदान गोदान बायगोन, गोदान गोदान अनलाइन खालामगोन। दे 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 उथिदो। माबायदि मानसिफोरलैसोलाय, एखा गरमाव गोलोमजोब्बाय। बेसेबा गोबाव जाबाय भिडिअ लाबोआखैमोन, सोलाबाखैमोन, माने बेस्थ'मोन। दिनैनिफ्राय सुरु खालामनोसै। उथिगोन ना उथियालै बाल हो? आं रागा जोंखांबाय दे। बिसिना साफा खालामनो होनदों आं। बिदि गेले गेले थाबाय थानायखौ मोजां मोना। मा हि गथा खालामजोबनो लाख' सिमां नुदों, सिमां नुदो। न'आव थाबाय थागोन, आन्दु आन्दु जागोन। दा लायलायनोसै, नै जानाय नास्ताफोर लायलायनोसै। इयो मोनजालायखांबा आरो फेनाव आन्दुलायसिगोन। गथ'फोराबो दिनै रबिबार नालाय उथियाखैयानो। इसोरखौ खिथिथ'ला, माने भिडिअ खिथिजाया, इसोरो लाजियोनो। ओइ उथिदो, आं हाथारला, आथिं आखाइ बुग्लिजोबनो लुगैजोब्बाय आं। खैथाखौ बायदि मोनदों नोंहा हो? मा 6टा 9टा जाबाय। आं गाइखेर साहा गथा लोंखांबाय। उथि दे, माबायदि मानसिलिलाय। आं जि जोम जाबनोसै। उथि दे दे। जा हौवाया 8:30 9टायाव उथिनानै दासो मिसाखौनो मोखां सुफ्लादों। आं फोजानायखाय दिनैयाव भिडिअ खालामना फोजाथारगोन र' फोजाथां, नङाबा उथिजायो। भिडिअ खालामनो नागिरला दानिया, बेस्थ' जायो होननानै। मा फ्रिज दांदो एफा फुङावनो दै गुसु लोंस'आ? दै गुसु लोंनांगो। लखाय न'आव थाना उन्दैया नायनाय बोरै ओंखारखो। थौ न'आव दै होनो थौ, सान्दुं दुंदो। मिस्ट्रिफोर गैया दिनै, दै होना लानि। दासिमबो दै आरो बाबुखौ लाना हैया, माने ओइ बेखौ माबा सुमखि जाजोबदो बिसिनायाव सिथाबजोबनाया। आं जि जाबलांग्रोनि। नोङो। आं जि जाबनिनो। आं गाखोनाया बे नाङि नाङिखौ होबाय आं गार' सेमनो हाया होमबा। बोराय बान्थाफोरखौ बोरायबाबो गोदानबाबो इयावनो सब जाबजोबना दोनगोन। मा बोराय, दाख्लै लाबोनाय गोजासो। ओइ जनथानि काबारखौ मानो खुलिना होनदो? एन्जरफोर हरगोन। ओइ गार'गोन आं खायसे खायसे जन्था। सोना दोन, सोना दोन। जागा गैयाबाल गैया, बेफोराव दोनो नामा? सोना दोन। मस्थ' जन्था आंलाय अबेथ' एन्जरफोर निजा हरगोन। लाबाय आं। निजा लाबाय, निजा निजा फैसाजों बायना लानाया नामा? नों फैसा होदों, आं निजा निजा लानो। ओइ खिदोन हर, एन्जरफोरा अरसिगोन। बोखे माबाना दोननाङा। इ जि जोमाव एन्जर हाबनो गोनांबा नों खिन्थु थर लाखादो। आं जाबनो मोनैखायसो जाबाखै। जों दाम गोसानि बुस्थु गाना, 300 थाखा लादो। बे 300 जन्था मोनो? 300 जन्था मोनलाया मूर्ख। सोर खिथानाय? आं थगायनो फैद'। थके। आङो आं गि नामा? आं माबासो मिथियो, गथ'फोरनि गाननाय जोमनाय सब मिथिजोबो आं। साहा लोंखांबाय नोंसोरो? ओंखामफोर संदो। दा संगोन बाथि लां गरमफ्राव। बाथिसेल' जानो हागोन आं साहा था लोङाना। ओंखामफोरा संदो, ओंखामफोरा संलांदो लोगोफोर ना। गरम बोथोरनि न'आ दै फै नोङो ओइनो लोगोफोर, न'खौ दासो दांहांदो, थाखा फैसाबो गैया, दासो एसे सानिखौ दांहांदो। न'आनो मामार जाजोब्बाय, न'आ मामार जाजोब्बाय। ओइ बादामालि खाजोब्बाय, सानिखिनिया जोब्बाय। एबार प्लास्टारनिसै लोगोफोर खामानिया। दा फैसायानो माला मोनलायो? बेकार मानसि औवा हाख'नो नोंसोर जुदि गरसे गरनैबो होआबा। गुवाहाटियाव थांबा गानलांनो बायदों आं बे गानलांगोन। उन्दुफिननोसै आं दसे। हे मा उन्दुलाबायनोलाय? नै लोगोफोर, न'आ इदि जागोन आरो माने सायाव ओइनो आसोला दै होनो होननानै मालाय थफि गानलायना फैदोंमोन, कारेन्टआनो गैला, कारेन्टआनो थांबाय, होनोनो मोनासै। फुजात्रि मडेलनि मानसिथ' ओइनो थिं होनो हानाय जाबाय लोगोफोर, थिं होनो हानाय जाबाय। ओइनो माला खारगोनलै न'आलाय हा? टाइमाव ओंखारो, ओंखारबाय थागोन आरोलै। एकदम नै एकदम। लोगोफोर। मा? होनदो आलाय सिलाय जाजोबना दं, सब साफा खालामाखै। बेनो लोगोफोर जानि न'आ ओइनो केन्सिखौ होजोब्बाय, थिं होनो जाबाय। थिं होखांनानै प्लास्टार होनांसिगोन आरो नंगोना? नै खिथाबाय आं डिजाइननि माबा होदोंमोन, प्लास्टिकखौ बोखाराखै। स्टिलनि पाइप बिराद दाम गोसारिनो। नै दाख्लैसो लुजोबदो, केन्सिया एख' नङालै। आं थाबाय थानो हाला सान्दुं गोसायाव, इमान सान्दुं दोमैलु। सान्दुं दोहो दोहो। बेनोथ' दोहो दोहोआनोथ' बिराद गरम। सान्दुंलै। सान्दुं गोसाबा। फैबाय दो। फैदो, फैबाय दे। ओइ लिन्टाराव होदो। बेनो। नै दाख्लै अखा लुखांना अखा मोनना होनाया बे सिख्रा सिख्रि जाजोबदो, सा सायाव बे सिख्रा सिख्रि जादो। माया होना हर, ओरै सेरनानै होना हर। मिस्ट्रि गैथ'वा लोगोफोर दिनै, बेखौ राजोबनो होदो, राखांजोबनासो। गरमथारलै, आं हाला थानो। नै गस्लाया सिगोन आरो नै गस्लाफोरा, गस्ला लामनाया ओरै होलांबाय थाबानो जागोन दे। नै गोदानाव होग्रोनांगौमोन। खै बोसोरदो हायो न'आ, खै बोसोरदो ओंखारगोन मिथिला आरो। नैखिनि आरो न'आ बोराया, न' बोराया। नै मन्दिराबो जानिया थिं नुयै मडेलनि मोनलै लोगोफोर। इबो इ न'आबो थिं नुयै जागोन थारमानखे, सातथालायथ' लुनो हाया नालाय, ओरैनो महरखौ सातथालाय मडेल खालामनानै दोननांसिगोन। नै मन्दिरनाबो जानिया इदिमोन, थिं नुयिमोन। सेस न'फोरा बोरायजोब्बाय, ओइनो मामार जाजोब्बाय थिंफोरा। सिङाव दै दोथ' र', गादुफोराबो खार, बेफोरबो खार। ओइ नारजि गोरान, नारजि गोरानाबो खार। ओइनो लोगोफोर गय बारिया जाना हो लोगो हो, मोजाङै सेरना हर ओइथिंजाय। आङो गाहायाव थांना संनाय खावनायनि लाहार फाहार खालामहैनि। नों दिनै आंनि संनाय जानो हागोन दे। आं गिखांखां मोनोलै इफोराव थाबायनो। नै इखि गाथिथेन दंबावो आरो इखि नङाबा अखाया भितरखि थांजोबगोन। इ भितरखि गाथि थेबबावनांगोन, होनबासो थिंखौ होनो हासिगोन ना गारलाबनानै। आं थांबाय सिङाव। नै लोगोफोर गाव होलायबाय, गोजौआवसो बार नांदों जि आरामनो, थान्दा थान्दानो। हारसिंनो मोजां होआ नै आंखौसो माबायो थखथाफोरखौ बोखायजोबनि र'। अखा मोनखादों आं दिनै अखा मोनबाय थानायावलाय मानो गोदानखौल'सो होनांगौ? बैफोर अखादों दै मोनखाजोब्बाय। ओइ नै इदि सेरा सेस जिया सिजोब्बाय आंनिया जाबायसो लामनाया। गय बारिखौ बोरै नुहुरो? जेनथेन सानै खामानिया जोब्बाय, थिं होनोसो हानांगौ दा आरो प्लास्टार माला ओंखारगोनलै मोनाखौ नङा गांफोराव उरदोलै बिसोरबो थांला। गैला गैला होला। ओमफ्राय लोगोफोर गाहियावबो खालामदो आग्लायनायखौ हा सिमायाव थुनो होननानै खैथा बानायदोंमोनलायो? सयथा। सातथा। ओहो, सयथाल'सो दं बेयाव। अ खात्ता मोनसेखौ नुवाखैमोन। ओंखारलांबाय होनलायावनो ना आग्लायनायाबो गोलोमजोब्बाय होखांबाय गोजौआव ससे ससेल' होदो गासिखौबो होजोबनो हायासै। माला आं गरम मोनबाय दोगो दोनो माइखौ स्र'जोब्बाय। दै सारना हो। मायाव? मटरदो। नोंखौ? दै जागाखो। मानाव? जि मोनामजोबदो। मोनामा नोंनि बाथ्रा। अ। बिलाइ गोथां। हराव खोमसिदो मस्थ' गोजानाव हासुनाय बायसा मोननोसै बे खाथि खाथि हासुजोबना दोनगोन ओजा। खोथालाय। हासुदै मोनामब्रुं मोनामब्रुं खालामजोबना दोनगोन। गाव खालाम होनाखै, गावनो होनना लादो नाय। आं हासुखाया। लोगोफोर गावनो खालामहोयो ओंखायनो होनना लाथारदो। ओइ थाइजौ फुलियाबो गायनो मोनाखै। गायनाङा इयावनो थाथो देरथो। नों माला गायो? बे आं साखांबाय गाखोनायनि खनसे।